खन'नायाव थिगथार नामा नोङो गाबोन मासे सोलायनोसै बुर' फैबाय guys hello welcome back to my YouTube channel guys नोंथांमोनखौ आरो दिनै मोनसे गोदान भिडिअ आं गोदान भिडिअ गासिखौ बनायनानै लानो जाबाय जों दायो सिखाराव थांदों मोनसे सिखाराव एन्जर जावनो बिराद गोबाव जाबाय एन्जर जायैया बोसोरनैसो जाबाय आङो ओमफ्राय नै दिनै जानो लुगैनानै फैबाय लोगोफोरजों जावसियोमोनसै जोङो दायो नोंथांमोना भिडिअखौ नायनो गोसो दङब्ला नायलांबाय थाबानो जाबाय गाइस जों जावसिनायफोरखौ आरोना नायलांबाय था रोमै रोमै नै जा बि दं सासे बि दं जावग्राया साथाम ओमफ्राय रोमै रोमै नुनाय बारियाव थांगोन आरो जोंना गाइस अयथासार सान्दुं आरोना ओमफ्राय लंपेन्ट गानना फैखाजोबदो नारा थुला बेबायदि आयदाय खदालाबो जि गिलिरखा नै एकदमबारे नैयाव गाइस सिखाजों दै लाखादो आरोना दा दै गांबाथाय लोंफिननांगोन ना बेखायनो एन्जर गुदुं नागिरबाय दङ मोनथ'वाखैनो सौराफाराखै थांबासो मोनसिगोन आरोना सौराफारा जाया नालाय गाइस थ' नोंथांमोना एन्जर बेदरखौ माबायदि मोनजायो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय साद मोनजायोना साद मोनजाया ओरै नागिरजोबगोन आरोना जों गाइस माबेसे दिहुननो हायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गाइस गोसोनानै लेट्स गो नोंथां हेलौ नोंथाङा बारा फोथाराव थाबायना बोरै मोनदों मा बुंनो आरो बेकार जिबन नोंलाय नोङो माबायदि मोनदों गोसोफोरा आं फोथाराव थाबायनो मोजां मोनो एन्जर नागिरथिंनानै बेकाराव मोजां बेफोर जाबाय बर'नि मा होनो बेफोर मा बर'नि ए सिना जाबाय नै एन्जर जानो फैयोबा माखाना उनाव खेथि बर'फोरासो बारा मावा नै ओरै मावजोबनाय गोजा सब खेथि मावो मावनाय खायफा थेवबाबो सौराफोर हाया बांसिन मावो आरोना जों फैबाय गोजाननिफ्राय जों खिथो दंमोन दहाय टाउन नुनायखिनियाव ओमफ्राय नै दायो फैबाय सौराबारि फैबाय आरोना गाइस नागिरबाय दं जों नागिरबाय दं दाबो मोनाखै एन्जर गुदुंखौनो जावखोन्दा गोजासो जोंनियाव आंखाल गैया मैगं थाइगंनिबो आंखाल गैया माइनिबो आंखाल गैया जाय फैयो मावबानो मोनजायो टेनसन गैया आखाइजों मावबानो मोनजानायसै ना जाया अलसिया गैया आं बात तो सही है साइडखै फैगोन ना फैयाखै कमेन्ट खालामबानो जाबाय गाइस माइनि एम्फौआ बिराद गाज्रि हालोदै परस'जोबदो गोलैजोबनाय नै सब फोथारफोराव सेस खालामदों आरोना गाइस नोंथांमोननि साइडजों एन्जर मा मावो ओइ एन्जर गेदेर गेदेरा मा मावो होनबाथ' मिथिनाय ना खोमा सोरबा एन्जर गेदेर गेदेरखौ मा होनो कमेन्टआव खोन्थाहरनाय गाइस मिथिब्ला जोंनि साइडखै मा मावो होनो आरोना एन्जर गेदेर गेदेरखौ मा माव एन्जर मा माव एन्जर जालाय ना मा होनो सोरबा एन्जर बन्दा ना मा होनदों बबेखौबा अच्छा गाइस सोरनि साइडखै एन्जर बन्दा होनो खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव जोंनि साइडखै मा मावो आरोना बेलेग साइडखै मा होनो मिथिया कमेन्टआव खोन्थाहर आरोना खाय नै जों दायो फैयै लकेसनाव मोनफैबाय माने लकेसन माने खुरनायखौ नुबाय आरोना एन्जर खुरनायखौ नै जुरि जेनबाय जा बिथांमोना जावखुग्रा माखाया सिन्था गैया हारसिंनो दस्रा बनफ्राखा बिसोरो जागायजेनबायानो गाइस खदाला गंनैल' नालाय इसोर जावनो होग्रोबाय जों दायो मोनसे बिदि जायगायाव दंफैयो आरोना बैफोर नुनाया जाबाय बांगाल गामि गोजा आरोना सौराफोर ओमफ्राय बै साइडखैजानि बर' गामि बे साइडखैजा बर' गामि गोजा आरोना ओमफ्राय नै गाइस बै साइडखैजा सौरा गामि गोजा आरोना बांगालफोरनि गामि गोजा आरोना ओमफ्राय नैयाव बर'नि खेथि दङ ओमफ्राय बांगालफोरनि आरोना गाइस ओमफ्राय नै जोंनि जावनाय जायगाया बेयावनो आरोना गाइस जा मोना जाबायानो एन्जरखौ एन्जरनि मोखां नुनोसै एन्जरनि मोखां नुनोसै एन्जर मोखां नुवानोलाय माइलाय
मुद्दो लानजायाव इनो लानजायानो इमान फिसा निं नाथार बेजों खोमा बेजोंनाय मोने दासो मासे मोनबाय आरोना दासो मासे सोनोसै मोनबाय आरोना गायसिनि एसे बुरजा जावनानै मोनदों बुन्दिसोना हिन्जाव मानसि एन्जरा माने बिराद खुरनो हायो ओमफ्राय एन्जरा फिसा जायो आरोना नै एसेबा बुरजा जावनानै मोनबाय हा लोंगोन नालगोरे नै मासे सैजेनबाय बोरै नागिरलायसै जों ओरै दैफोराला नागिरलायसै आरोना फिसा रोमै बेरायनो नागिरनोसै नायलाय A few moments later. मा जायगायाव फैखोलै जंगलबारियाव बापरे बाप मा जायगाथो बेफोरलाय जंगलबारि सेकेन्ड टाइम लागायबाय सेकेन्ड गरं दा बिथांमोनाबो जावगासिनो बेलेग गामिनि मानो दा बिराद गरम जाबाय मानि थाखाय गरम जाबाय आं मानि थाखाय दिनै नों इउटुब माबाबाय मा माबाय दंलाय सोरखौ बानायनांलाय एन्जरा एबार मासे दिहुननांगौ आंथ' आखाय खोथा गैया नोंसङो हायानो खामानि गैया गैयालै आं है मना लाखिनो होदों मोजाङै लाखिबाय एसे जावबाय ब्लाइन्डार थानायाव मा सिन्था नै जोंहा बिथाङा ब्लाइन्डार दंखायो मा सिन्था जोंहा ब्लाइन्डार जोंहा बिथां दंखायो सिन्था गैया नोङो दहाय जों दायो जाय खदाल जावबाय दहाय जोंहा ब्लाइन्डार जावसिनांगौ जोंहा फाइटार हारसिंनो दस्रासो बननो हाखायो जोंहा बिथाङा खोथा गैया जों नायनाल' थानांगौ आरो ना गाइस ब्लाइन्डार बिथां थासान्दियाव मा सिन्था मोनसिगोनबो नै ब्लाइन्डार जावबायना जावबाय द' माबायदि बाहा गावनि फिसाफोरनि थाखाय गावनि थानो थाखाय नै जोंना ओरै बाहायाव ओरै आथिं ओरैबायदि सिनायखायो बुन्दा जागोन ओरैबायदि सिनायखायो बुन्दा जागोन नोंसिना थांदोयो ओजानो थांदोयो ओजा होमबा इखो नाङा फोजोबग्रो बबेखै सिंगेल नायनोसै मिथिजायो बोरो मोनखाबाय मावलायबाय हायानो मोनखाबाय मोनाबाय एसे फाग्ला खुथेबाय दंखायो इयाव गेरेन्टिड एन्जर नायनायफोरखौ नायदोब्रा बोरै जाहां नायखायो खेबसे नागालेण्डनि सिखायो नागाफोरनि हाजोआव औवा दानग्रायो गाइस नोंथांमोनाथ' बिदि गैया बनसो दानो बन औवा दानग्राब्रा नागाफोरनि जाम्बालाय औवा दानाथ' नोङो औवा दानग्राया बेलेग दंखायो सिखायफिननाया एक्सट्रा बेनो नागानि नों नुफेरदों मालाबा मोना बिराद सान्दुं बापरे बाप खोनासं बुरो थैबाय बारनदों थब थैजाया नै मानसिया एन्जर बारनो रोङासै नै एरखाबा मोनखासिगौमोन एरनो हायालै बुथारलै मोजाङै थै जय श्रीराम
नै मासे सोजेनलायबाय नै मासे सोजेनलायबाय गाइस जमा जमा गिदिंना मानै जाबाय मानै फैदो ओइ साला नै गाइस मानै जाजोबबाय मानै फै फाग्ला नै गाइस बोजोबा ओरै सौराबारिखैसो थांसै आरोना जों सौराफाराखै गोदो गावस्रा नागिरलांसै गाइस नाला हिसाबै सौराबारि थांसै जों एन्जर मा मावनो नागिरदों एन्जर बन्दा माने जाय साइडखै मा होनो मिथिया एन्जर मा मावनो नागिरदों थानो आरोना गाइस मिथिया मानैल' जाबाय माने हाखर गुदुंखौबो मोननैल' जावखादों नालाय मानै होलांलायनोसै गोबावनि उनाव एन्जर जानाय खोथाथ' गोग्गोम जानांगोन सान्दुं गोसाथार दुब्लियानो दुब्लि गड नायमाना बावनो आरोना खदालानो थमस्र' बायस'बाय खदालानो नै 2 नाम्बारनि खदाल सेस बायस'बाय आरोना गाइस दोफिननोसै इखौ दोनानै जावफिनलायनोसै सुरु मोनसे दङ मोनसेया बायाखै मोननैल' ना खदाला मोनसेया बायस'बाय नै गाइस ओमफ्राय बिराद हिट जायगा जनानै दङ जाबाय दं हिटआ बिथांमोना निउसआव नाय wah मा मावसं oh my god मासेबो दं इयाव दं हमनानै लाबाय था सालाजाद फिसाखौ मोनग्रोबाय बिमा दङ गाइस मामु थ' गाइस नै मोनलायबाय मासे एन्जर मामु खारग' जाबाय ओमफ्राय जोंहा मासे मोनलायबाय आरो खेरखुथिया मोनलायबाय आरो ना गाइस नायनानै सुपारबो हानाय गैला मेंनानै जजोब्बाय ओइ एन्जर जावनो फैग्रानि महर नायदो नै भिडिअ कल रायलायबाय सोरबा नै मोनलायबाय नेंनानानो मासे आवगायलायनोसै भिडिअ कलाव सोर दं नै एक्टर पुरा हेन्डसाम बय गाइस आवगायलांलायसै बेलेगखै थ' थांलायसै आरोना बेलेगखै मासे बावनोलायबाय आरोना मना टना दं इयाव ओमफ्राय नै मबाइला लांफैनो ना गाइस हाथि बन ओमफ्राय नायना नोंथांमोना लेजर माखाया oh my god नै खदालाबो गखाबाय नै मोनसे नै आवगायलायनोसै बेलेग गाइस फैजोबनायनि लामायाव फैबाय ओमफ्राय सेस ओंखाम उखैजोब्बाय नै खदालबो दोबाय गाइस टाइमाबो जाबाय ओमफ्राय एन्जरबो खारजाबाय ओमफ्राय एन्जरानो दासो माब्रै गाइस मा बुंनो थ' गाइस भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब कमेन्ट खालामनो दाबाव गाइस आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैयोबा चेनेलखौ प्लिज अननानै साबसक्राइब खालामबानो जाबाय गाइस थ' जों जावबाय थानोसै दसे थानानै न'आव थांसै आरोना गाइस बय मोनलायबाय आरोना सोलायबाय मासे आरो दायो मासे मोननायानो गाइस गाइस मासे जाजेनलायबाय सोलायनोसै सोलायबाय मासे लाफै फबदैखौ फबलायदो होमबा मावख्रुग्राया नागिरनोसै ब्रा जा बिथाङा नायदों पास्ता मा नोंथां मा होनदों सोर आंथ' बुजियालै माबा गरमखौ बुरजा थांखादों नास्तालै wah video call lain nama A few moments later. Kamu masih selain sih soalnya nggak sih masih popster selain sih masih selain sih खर'नायाव थिग गार नामा नोङो बोरै मोनदों गोसोफोरा बोरै मोनदों मा होनबावनो आरो ने होनि आं होदो नालादो जावनायाव थामोनदो सं होदो खदालाव दहायबा आं नालादो जावनायाव मोनदोब्रा डेड बडि जाखाबाय
एन्जरानो एन्जर गाइस नै भिडिअ बेनोमोन गाइस थ' नेक्स्ट भिडिअ थाबाय लोगो गाइस बाय बाय